Agus mari wa putri wa chong jeng ni nai. Long live. जों दिनै महादेव बाजाराव रेलि खालेखा दिनै फाइनाल 23 तारिखनि बादायनाय टिप्रा मथानि मुङै बाबुराम सातनामिनो जों कप्लाय खायनायनि बागै दिनै जों थांनाय 2018 नि इलेक्शनाव दिनै टिप्रानि जत लुकरनो जे ताताल सावै कप्लाय मुङै बीजेपी आईपीएफ सरकार खायमानि यागुलो दिनै पाहाड़ अंचल दिनै ग्राम अंचल एभाबे माजानाय दंमानि खायजानाय दंमानि खायजागलि आंखा हानिबाङैनो दिनै ताबाव नाहरमों 2022 नि उपनि निर्वाचन 23 तारिखआव फाइ दङो आफ्रो जराव दिनै सुरमा आमचाइनि जे लुकुरनि प्रब्लेम निनि नंजानाय दै हयते सुरक्षायै शिक्षा व्यवस्था स्वास्थ्य व्यवस्था बिलाइ हामया कन्डिशन नि बागै जों दिनै बाबुराम सातनामी 10,323 नि खरकसा मास्टार दंमानि शिक्षित व्यक्ति ब अ आमचाइनि लुकुरनि उङै कक सानाय सामं खायनाय जे अरनि प्रब्लेम रक दंमानि नबक दिनै टिप्रा मथानि प्रतिनिधि उङै ते अ आमचाइनि लुकुरनि प्रतिनिधि उङै ब विधानसभायाव थाङै कक सायने कक सायै ब सामं खायनाय जों आसा खायबो दिनै बबाग्रानि नेतृत्वे जे कारजावै दंमानि दिनै अधिकार दिनै मानथाय जे माया उङै दंमानि बोसों मानाय अ जागा साथायख्लायबो जों दिनै सुरमा आमचाइव स्कुल गाहाम नाङो आ जागाव साबजेक्ट टीचार करै बनो जों साबजेक्ट टीचार मारनाय हाय हनै जों सामानि अर्थ अम हाया जे आगरतलानि जे मास्टार काहारनो थुं तबोई अ जागा रखायदि हाय हनै हुमानिया जों नायो दिनै आमचाइवबो मास्टार काहाम रखायदि साबजेक्ट टीचार रखायदि अबसे जों नायो बाक्सा दिनै टिप्रा मथानो कमिनेल हनै एलिगेशन खायो जों बरनो सानानि मुथु जों कमिनेल या दिनै सा खामनाव जरानि डॉक्टर काहाम करै दिनै सा खामनावबो निने महारानी आमचाइ जों सुरमानि जत आमचाइव सा खामनि व्यवस्था बिलाइ हाया दिनै रायरनो नायरनानि हिंखे आ जागाव नों पेडियाट्रिक डॉक्टर तबनानि बागै जों डिमान्ड खायखा माने जों हाय होया जे आगरतलानि निने आइजेम हस्पिटालनि डॉक्टर काहामनो थुं अरतय फेरफादि आरनि हस्पिटाल बन्द खायरफादि हाय होनो होया जों दिनै अधिकारनि बागै जों लड़ाई खायो दिनै दिप्रासा उंथों निने मुस्लिम उंथों जे अर बंचित सुसित तंनाय जत समाजनि लुकुरगनि बंचित उंमानि न जों इक्वेलि सामं खायदि अधिकार कि फिलिरदि उ कक्सि साव दिनै हानबां सारानि मुसु जे कमिनेल हनै जोंनो एलिगेशन खायनाय दङ दिनै गामि आमचाइव ताबकफोरनो 70-75 बছर नेशनल पार्टीनि प्रतिनिधि थाङो स्पेशली सुरमानि आमचाइनि 70-75 बছर सीपीएम होंथों कांग्रेस होंथों बीजेपी होंथों बेबाग प्रतिनिधि जों रहखा हेबा जातीय दल दिनै गामि आमचाइनि समस्या न समाधान खायनायनि बागै बरनि मानसिकता करै बरनि वानसमन करै बरक जे दिनै अर प्रब्लेम तंमान बरक सिया हानिबाङै जों निजेनि एलाकानि बरक बाबुराम सातनामी हाय कायसा बरक स्वच्छ बरक शिक्षित बरक बनो जों तिसावै रहमांखा हेंगे अ आमचाइनि लुकुरगनि अधिकारनि बाङै कक साजानाय और जागाव लामा हाया दैनि व्यवस्था करै रंनो ब व्यवस्था खायनायनि बागै ब सागथारनाय अमहाय बरंनो जों तबखा जे बिख्रा ब बुचिनाय जार बिख्रा बाहायबो जों गोबांमा नेतारनो नुखा बिख्रा बुचिया जे बिख्रा बुचियानि बागै बिख्रानि समस्यानो बुचियानि बागै बरनि बिख्रानो तंरनानि नायो हानबां चिनि आपिल चिनि कयमो जों तंगो जे अमहाय बुचि जाग बरंनो जों विधानसभा हाय जागाव प्रतिनिधि हिसाबै लुकुरक जे चिनि टिप्रा मथानि महाराज बाय चंगुइ रहजाक फरायसा प्रतिनिधि न निरग रहय रमहाके अब लुकुरनि बाङै बेनिफिट नाय अमसि जों साव दिनै जों नुखा अ गामि आमचाइव जागा जागा गुरिवै नव थाङै जों नुखा अ आमचाइनि लुकुरक जतनो ताबो चिनि टिप्रा मथानि कैंडिडेट न बुदनाय हनै रेस्पन्ड खायबो रिएक्ट खायबो बरक जतनो साजागो तानि हिंखे बरक थांनाय 2018 नि सिमी बीजेपी आईपीएफ टी सरकार मिस कल लखे चाकरी मानाय निनि नव चाकरी होनाय बसर 50,000 चाकरी होनाय रेगा 340 टाका होनाय हमारो बेबाग दालाक
ताबो फाइफिनाय तिनी चिनी सुरमा आमचायो बीजेपी नि ताबर नेता सेंट्रल नि लीडर सेंट्रल नि मिनिस्टर पर्यंत फाइव कैंपेन खाइफेयो बरक तेबाइसा हायने हाय ओ आमचाइनि लुकुरकनो फुंदकनानि बागै फेमलकनानि बागै फाइतंगो आं लुकुरकनो सानानि मुसुगो जों तै ता फेमलक जाक्सिरि तिनी बोर्डनि जरावो हंखे जोंनो चारनाय खारनाय नंरनाय प्रोजेक्ट काहामरनाय हनै गसे फाइनाय बेबा गसे फाइनाय फेबा बोर्ड पाइमानि या गलो हंखे बराव पावै थांनाय हानि बागै जों सानानि मुसुगो ओ आमचाइनि लुकुरकनो कयनानि मुसुगो जे बरनि ताताल सामानि बरक जोंनो फेमलक मानिनो जों ताबक बुसिखा हनै लुकुरकबो सावो हंखे फाइनाय सालो चिनि 23 नि सुरमा 23 तारिख नि जे विधानसभा उपनिर्वाचन नाय आ जागा 46 सुरमानि एसेम्बलिओ चिनि टिप्रा मथा कप्लाय इंनाय अलमोस्ट जों 100% कॉन्फिडेंट जों खोनाखा बुसिखा लुकुरकनि रिएक्शन माथा लेखा हामबाय